थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों नैबे सिदलि समस्थिनि जि उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बाहागो लानानै। गोबाव समनिफ्रायनो जोंनि दोलोनिफ्राय बा एनडिएनिफ्राय गुबुन गुबुन आफादफोरा बिजेपि, एजिपि आरो जोंनि इउपिपिएलआ फोसावदिंनाय हाबाफारिखौ सालायबाय थादों। आं इनसार्स हिसाबै गोलैदोंमोन निसिमा समस्थियाव। दिनै नैबे जायगायाव दंफैयो आङो। गिदिंनानै मोनबाय जों गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनि गेजेरावबो गिदिंदोंमोन, गोबाव जाबाय गिदिंबाय थानाया। बेयाव सुबुंफोरा बा ससियेल मिडियायाव जेरैबायदि सावरायबाय थादों, बिदि थासारिखौ जों बेहाय मोननो हायाखै। नाथाय बेयाव मोननो हादों जे बैयाव सावरायबाय थानाय थासारिफोरनिख्रुइ एकदम मोजांसिन गोख्रों मोनसे समाजारि जिखिनि सांग्रांथि, बे सांग्रांथिखौ जों नुनो मोन्दों। आरो समाजनि सुबुंफोरा जों जि जि जायगायाव सावरायनो मोन्दों गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरजों, बेयाव बिथांमोना रोखा रोखा फोरमायनानै होदों जे एबार उफ्रा बिसायख'थियाव जोंनि मानगोनां निर्मल कुमार ब्रह्मखौनो, माने एनडिएनि बिजाथिखौनो जों अरायसमबो हेफाजाब होबाय थागोन होननानै जों जेसेबांखिनि बिसायख'थिनि जि फोसावदिं बाहागो लादों, बे बाहागो लानायाव जों नुनो मोन्दों आरो रायजो राजाफोरनि जिखिनि सांग्रांथि, बेखौ बिथांमोना गावसोरसो बुंना लानाय। दा रायजोफ्रासो जिहेथु भटखौ होगोन, बुंना लाबाबोथ' जानाय नङा। दा कास्टम फंबाय बिक्रम फंबायमोनाबो बा कंग्रेसनि बिथांमोनाबो गाव गावनि बाथ्राखौ बुंना लादो, जोंबो बुंना लानो हायो। नाथाय बिदि दुगा जों बुंनो नागिराखै। नोंथांमोना निस्सय मोनफ्रोमबो आफाद, बे कंग्रेसनि आफाद बा बिजेपि आफाद बा जोंनि एनडिए आफादफोरनि सावरायमेलाव बा सांग्रांथि मेलाव नोंथांमोना निस्सय बाहागो लादो। बे बाहागो लानायफोराव नोंथांमोना नुनो मोनगोन जे रायजोफोरा सोरखौ बांसिन सहाय सहजग खालामदों आरो बबे मिटिङाव जेसेबां मानसि जादों, सोरनि कमिटमेन्टआ माबायदि जाना दं, बेखौ नोंथांमोना रोखा रोखा नुनो मोनदों। ओंखायनो बिथांमोना दाबिना लानो हायो, बेयो गेदेर बाथ्रा नङा। बयबो निजि निजिनि आफादखौ जिहेथु मोजां होननानै बुंना लायो, दा जोंबो मोजां होननानै बुंना लानो हायो। नाथाय फैगौ 13 नभेम्बराव जानो गोनां जि बिसायख'थि, बे बिसायख'थिनि जिखिनि फिथाइ, बे फिथाइजोंसो सोनारगोन। आरो बेसेबांसो भट लागोनखौथ' आं बुङा, बिथांमोननि फैसा दा दुगाहाय बुङा। नाथाय जोङो मोनसे गेदेर फारागथिनि गेजेरजों जों देरहालांगोन होननानै जों दाबि खालामना लानो हायो आरो।